Friends, बरायबाय Bodo official YouTube channel दा finally time जाबाय Viva test नि सायाव बिग आपडेट सफैदों गाबोन जानो गोनां एबा 21 नभेम्बर फर्स्ट डे खालि मा लांनांगोन मा लांनाङा जागायसिगोन Viva test BTC आव दा गोबाव खालामा जों नायगोन official notification नायगोन आरो जायफ्रा Bodo official YouTube channel आव गोदान साबस्क्राइब खालामना लानो दाबाव मानो होनोबा नोंथांमोना बर' रावजों जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन प्लास गाबोननि Viva test आव एबा oral test आव मा लैंग्वेजजों रावजों नोंथांमोना रायज्लायनो हागोन बिनि सायावबो कभार खालामगोन आरो जायफ्रा ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो सानदोंमोन दासिमबो खालामाखै खालामदो लास्ट डेट नोंथांमोना 25 नभेम्बर खालामबाय बारिबावबाय जेराव पोस्टआ 372 दङमोन 263 आ बे जोब्बाय नोंथांमोननि WCD थानाय बा टेक्निकेला जोब्बाय दा बेनि एडमिटआ डिसेम्बराव फैनाय चान्सआ दङ दा बेखौ नेक्स्ट लेभेलाव मोनसिगोन CSB नि अफिसियेल पर्टेलाव फैबाय जोङो आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना जि गोसो दङ बेयाव नामजों नायनो हागोन अके देन बेनिफ्राय नोंथांमोननि जागायसिगोन 21 नभेम्बराव बेनो जाबाय Viva टेस्ट उदालगुरि तामुलपुर बाक्सा हिसाबै जागायसिगोन आरो क'क्राझार चिराङा 27 निफ्राय जागोन नभेम्बर बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे बेस्ट पारफरमेन्स होयो आरो साख्रि मोननो हायो दा जों नामजों एडमिटखौ नायनोसै बेनिफ्राय मोनसे बाथ्रा नोंथांमोना बर' रावजोंबो रायज्लायनो हागोन मानो होनोबा BTC आव फार्स्ट लेंगुवेजआ जाबाय बर' रावजों आरो जेराव कम्फर्टेबल नोंथांमोना बेयावनो रायज्लायनो हागोन आरो दा जों ए आखरावनो जोङो एडमिटखौ नायनोसै गोबाव खालामा मानोना ए आखरानो फार्स्ट नालाय दा बेखायनो जों नायगोन आरो मा लांनांगोन गाबोन इन्टारभिउआव नोंथांमोना अब्लासो एक्सेप्ट जागोन नालाय जुदि गोरोन्थि खालामबा नोंथांमोना मा एग्जाम हलाव बा Viva हलाव हाबनो मोननाय नङा दा जों एडमिटखौ जों बेयाव डाउनलड खालामसै अनसु हिसाबै जों नायग्रोबाय फार्स्ट आखर बर'नि नामजों नायबाय जाहाथे जोङो मोननो हायो दा जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्सबो खालामनो दाबाव आरो साबस्क्राइबबो नोंथांमोना खालामनानै लानो दाबाव दा जोङो नायबाय बेयाव 21 नभेम्बर मोनबाय डेटखौ एबा गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो बेनो जाबाय एड्रेस दंखायो उदालगुरि हिसाबै नायबानो जाबाय मिन्थिखाजोब्बाय बयबो आरो बेयाव नोंथांमोना जेब्लायबो फार्स्टआव नाम्बार 1 गोसोआवला नैबे कल लेटारखौ नोंथांमोना लांफाथारनांगोन अनलाइन जा पस्टआव मोननाय जा जि दङ बेनो जागोन अके देन गाइडलाइन्स दङ नै गाइडलाइन्सआ बेनो आरो नोंथांमोना उइदाउट कल लेटार बेयाव एन्ट्रि गैया स' नोंथांमोना मा एडमिटखौ लांथारनांगोन डेटआ बेनो जागायसिगोन गाबोननिफ्राय टाइमा जाबाय 9 AM आव सहैनाय खालाम मानोना 10टानिफ्राय 5टासिम इन्टारभिउ जागोन बिनि सिगां जोङो एबा नोंथांमोना सहैनांगौ अके मानोना माखासे भेरिफिकेसन जायो दा बेखौ जों मिन्थिबाय देन बेनिफ्राय एडमिटआ जों लांफाथारनांगोन प्लास आइडि प्रुफ अके स' नोंथांमोना आधार कार्ड बा भटार कार्ड नोंथांमोननि आइडि प्रुफ बा पेन कार्ड जि दङ नोंथांमोना बे कार्डखौ लांफानांगोन मानोना नामा मिस्टेक जादों नालाय एडमिटआव खायसे बेयावनो नायनानै नोंथांमोना कारेक्सन खालामनानै लानो हागोन खुनु टेनसन गैया दा बेखौ जों मिन्थिबाय देन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बलपेन नोंथांमोना ब्लेक नङाबा ब्लुजोंहाय नोंथांमोना मा बेखौ लांफानांगौ होनना लिरदों सेकेन्ड नाम्बाराव बेखायनो ब्लेक नङाबा नोंथांमोना ब्लुखौ लांफादो जाहाथे नोंथांमोना माबाफोर जुदि साइन होनांगौ जायोबा जाहाथे होनो हानाय बायदि अके थ' बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामबावबाय बेनिफ्राय माखासे जिनिस लांफानो मोना जेरै एनि बुक पेपार बा मबाइल फन स्केलक' बेफोरबायदि जिनिसखौ इलेक्ट्रनिक्स जिनिसखौ लांफानो मोननाय नङा दा फैबाय दायो डकुमेन्ट्सखौ मा लांनांगोन गासैबो नोंथांमोना जि एप्लिकेसन फर्माव साबमिट खालामदोंमोन ना बै समाव अफलाइन खालामनायाव बेखौ लांफानांगोन अरिजिनेलखौहाय अके गासैबो फरायनायनिखौ लांनांगोन कास्टखौ लांनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लांनांगोन बेनिफ्राय जि एक्सट्रा दङमोन बेखौ जि हरदोंमोन नोंथांमोना बै समाव बेखौनो दिन्थिनांगोन मानोना भेरिफाइ खालामगोन नोंथांमोननिखौ अके स' दानियाव जोबनायाव मोनसे कमेन्ट्स गोबां खालामदों डिमान्ड खालामगासिनो दङ ड्रेसआ मा जागोन नोंथांमोना ट्रेडिसनेलि ड्रेसखौ लांबानो जाबाय जेरै दख'ना सारि जि गोसो दङ दख'ना बेस्ट जागोन बर'फोरनि थाखाय जाहाथे बेखौ गानना थाङो मानोना गाननाय जोमनायावबो गोबांथार माखासे बाथ्रा थायो बेखायनो हौवाफोराबो सार्ट गानबानो जाबाय बा नोंथांमोना फर्मेल ड्रेस गाननो हागोन बे आंनि एक्सपिरियेन्स दा जियानो जा नोंथांमोना बुजिबाय आरो जायफ्रा चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट्सबो नोंथांमोना खालामनो दाबाव